लोगोफोर फंसे खोथा बुंनि आंनि भिडिअखौ नोंथांमोनाबो माने गाज्रि मोनो नामा? दा आरो नै बिथाङा लिरनानै हरदों जोंखौ। मानो मानि कार्टुन जाखोरानो? आरो जोंथ' रोंखायानो दे बानायनो। आरो हायोब्ला नोंथाङा जोंनिफ्राय साबसिन बानायबानो जाबाय। औ मानोलाय बेफोरबायदि बुंहरनांगौ जाखो जोंखौलाय? जोंथ' रावखौबो नायथारनो खिन्थायाखैना, जबरदस्ति जोंनि भिडिअखौ नायथारना बुङाखैना। औ बेनोथ'। नाथाय नङा माने डाइरेक्टसो बेफोरबायदि बुंहरो आरोथ' जायनिखौ नायनो मोजां मोनो बिथांमोननिखौ नायब्लानो जाबाय। जोंनाथ' बिदिनोसै आरो ओरैनो जाबाबो जायाबाबो जाबजोब आरो। मानो मानि बेलाय बेफोरबायदिखि बुंहरो नालै। दाथ' आरो मा होनबावनो जोंबो ना मेहे ना बेबा जोंनि भिडिअआवसो गाज्रि नुखो ना माखो मिथिला दे आरो लोगोफोर। मा जाबावगोनलै आइजोंबो? मा गोसोखाङोथाय? दानाथ' मा जाबावनांगौ जाखो आङो? जारलासो जागोनलै आइजोंबो। बिमायानो एसे जुदाब्रा आंनाबो। ओमफ्रायथ' साला मोजां जादों मेहेर, सालायबावदो एबार गारिया। बरियालै आयै। ओमफ्रायथ' आंनाबो लस थांनाया थांबाय, जेबो नंला दे। ओमफ्रायथ' इलिसा सिसखौ नागिरनो थांनो नागिरदोंमोन आं दिनै। दाथ' आबौनि गारिखौनो लांसैलै आङो। नङाबालाय माजों थांबावनो आंलाय? बिनानावाबो बहाथो खारखोब्रा आंनालाय। बिदिथ' जानोनो हायालै गथ'आ। नागिरनायाथ' बहा नागिरजेनबावनांगौ जाखो आंलाय? ओइ बिफा, मा एसेबां रानि दिन्थिलै नोंनि हिनजावआ? आंनि मेहेरनि बाइकखौ फानदों बियो। आंथ' जेबोखौनो मिथियामोनलै आबा, नोंनि आइया बिदि खालामदों आरो। आइ नङा, आइ नङा। बुंखादोंलै आङो, साननैनि गेजेराव गोदान मोनफिनाबा। दे नों आंनिखौनो लांथ'बानो जाबाय ना आबा। अबावलाय नोंनि थाबावनांगौ जाखो? मा होननो सानदों नोंलाय? नोंनिबाबो गैला। मा? औ नोंनिबो, आबा साननिबो, आबा मेहेरनिबो, साथामनियाबो हरजोब्बाय आङो। नोंनि हिनजावआ मानो बिदिलै? दाथ' आंबो मा होनना बुंबावनो। सालायबावदो माखौबा। नोंनि स्कुटियालाय माथो जाखो? दे जेबो नङा, माब्लाबा लांबानो जाबाय। नायगोन आं नोंखौ। दाथ' बिफा, साननैसोल' दे, मोनफिनाल' जाथों आं। मा बुंलांखो आंखौसो? मानो बिदि खालामनांगौ नोंलाय? मानो बिदि खालामदों? गारि गैयाबा मोजां, सोरां बायनानैबो जोंसो होखादों नालाय। गावसोरथ' खामायनानै लायाखैना। दे जेबो सिन्था दाजा। मानिया माथोसै आं नोंसोरनि खोथाखौ। गासिबो बुस्थुफोरखौ फोजोबजोबना खालामनो नागिरदों नोंलाय बेफोरखौलाय? फैसासो होदो। मानसिखौलाय माथो नागिरबावनो गावनो थांखानायखौलाय? बेबायदि खालामहोथारा आङो। आंथ' गावनि फिसाजोखौनो मानो बिदि सानखो देनाय नोङो? आं मिन्थिखागौना बे गावनि गोसो बायदि थाङाखै, माबा मोनसेसो जादों जानो हागौना। जारला, बे दिननि थाखायसो अनदोंमोन ना बेखौ। बर'सा दिनैनिफ्राय थैबाय बे जोंनि थाखाय। मा बुंदों नों बेफोरखौ? मानसिखौ नागिरनोथ' नाजायाखै आरो बिदिसो बुंबावदों नोङो। गोमानायखौसो नागिरो एमि, बेबायदि गाव गोसो जानानै थांनायखौ नङा। मानो बेबायदि बुंदों नोङो? जोंनि गन्थं मोखां गासिबो हानानै थांजोब्बायना बे। मानोथो नांगौ बेबायदि फिसाजोखौलाय? बेबायदि नङा होनदों आङो, बेबायदि नङा। आंनि एलिसा भाबिया बेबायदि माब्लाबाबो खालामनो हाया। जोंखौ एथ' लाजि फोनांनो साननाय नङा बियो। असलमोन खालामनोथ' सानखानाय नङा। जोंथ' बेखौ बेबायदि खालामनो फोरोङाखैना माब्लाबाबो। अब्ला बे नोंनो साननानै नायना। नाथ' बे गोमादों ना बहाबा थांदों? जाहोना मा? गावनि गोसोनायजोंसो खारदों। ओमफ्राय बिफा जानानै नों गावनि फिसाजोखौ फोथायनाय गैया आरो? नोंनिनो सनदों दा, माथो आरोलाय? बेनि गासिबो मिसानिफोरखौनो सावजोबगोन आं। दिनैनिफ्राय जोंहा रावबो फिसाजो गैला। मा बुंलाबायदों नों बेफोरखौ? बिदि दाबुंना। माथो मोनामजोबखोहाय? हाबाब सोर मा सावखो? नाङा बिदि मोनजोबो बुस्थु। आबा आयै हाबाब हामा सावखो। माथो जादों? गासिबो बुस्थुखौनो सावजोब्बाय ना हनै। ओइ फाग्लि गथ', हाबाब मा खालामनाय जाखो बेफोरलाय? मानियानो हनै। आयै हाबाब मानो बिदि खालामजोबनांगौ जाखो? हाबा एलिसानि बुस्थुफोरखौलाय हामा बिदि सावखो आबा? हाबाब मानो बिदि सावनांगौ? अबेबा सोरबा हाग्रासो सावदो ना मा सावखो ना जिसो सावखो? मोनामग्लुंजोब्बाय। आयै आबे एलिसानि आं मा खालामबावनो? दै लायनि आं र' दै। नै मा जादों बेयाव? नोंजों हनै हाबे एलिसानि गासिबो बुस्थुफोरखौनो सावजोब्बायनो बिफाया। मा? बेवहायफोर? मा खालामनाय जादों बेफोरलाय? ओइ, माथो मानसिया सैमाया न'आवनो गैया?
बा बिमा दैनाव थांदों होननायसो खोनादोंलै आङो लोमजानाय मानसियालाय बोरै थांनो हाखो बबेबा थाखुमाथारदोंलै बियो साला नागिरनांगोन मानसिखौ दा ओमफ्राय बिमा दैनि जायगाखौलाय बोरै मोनगोन मानो मोना जानो बस ओमफ्राय मानसिया बेनो मार ना माथो नङाबालाय लोमजानाय मानसिया बोरै बिदि खारखो गरबर दङ न'आवथ' रुम सिङाव नायजोबखाबाय जोङो जेबोआनोथ' गैया खेबसे नायबावनि र' ओरैनोथ' थालाखौनो देखावखाबायसैलै जोङो दा ओमफ्राय प्रब्लेम जायोबा मालाय न'आव बेफोरखौनो गियो नामाब्रा साला सैमा मानसियाथ' न'आव गैखाया र' नाथायबा थांदोंसो बहा बेलाय मानसिखौलाय लोगो मोनथों ना खुनु खोथा गैया जुख्रुबजोबगोन आं आंखौथ' जेरैखि जायाबाबो लायफिनगोन मेहेरनि वादा बियो मा बेफोरलाय मा सोलिगासिनो बेलाय बेमारि मानसि न'आ बेफोरलाय मा दाख्लै जुदि बिसोर नायनो रोंनायमोनबा खिजानि सिसखौ बेयावनो दोन्दोंमोनदां मा भरोसा ओमफ्रायथ' मेहेरखौ सिनायाखैना सैमा साला न'खौनो फुरा नायजोब्बायलै आं नोंखौथ' र' माबायदि हिनजावखौथो लाखोब्रा बेलाय आफायालाय आंनि गारिखौसो फानबावबाय मालाय बेरायनायखौ नोङो गारिखौ फानदोंथ' माजों बेरायबावनांगौ आं दानालाय नोंखौथ' उनावसो नायगोन र' मा होनबावगोन दे मेहेर मा खामानि मावथाय बे जुरि सासे मानसियानो मानो बिदिब्रा बेलाय औ आयै दा जाना जायासैथाय मिथिला दे आयै ओमफ्राय नोंनि बोर मोनबालाय जेब्लायबो जाखागोन ना आयै दे होमबा ना आयै आंहाबो दा लेट जाबाथाय गैला आरो माने हजोंहाय सार गिदिरा एसे थाब लेंहरदोंमोन ना दे जागोन दे आयै आंनि जबा जाबायथाय ना एकदम माने आंहा सिमां दं आरोना आंनि न'खौसो लुग्रोगोनलै आइखौ सानसे समाव मोजां न'आव दोननो हाबानो बिराद गोजोननाय मोनगोनलै आङो ओमफ्राय नोंनि मिजिङा मिजिंल'सो जानानै थागोन नामाब्रा दाथ' इलिसायाबोसो गैबावलालै आंखौ नागारनानै थांबायना मालाय बे बहा ओमफ्राय आंलाय बहालै जाम्बाबानो मा जाबावगोन दिनै जुरि आंनि मामिनि गासैबो बुस्थुफोरखौनो सावजोब्बाय जि जोम फट'स आरोबा मा नाथाय बिफाया मानो बुजियासै दिनै आंनिथ' बुजायबाय नोंनो बुंलाय जुदि आं मा खालामबावनो दाना दा बेनोथ' जादों नोंनि आंबो नानिखौ सानोब्ला गोसोआनो बोरैबा मोनखायो जों मालाय नागिरनो बहा नागिरनो बिबा सोर गोसो थोनायजों थांखो ओमफ्रायथ' आंखौसो बुंदेरलाय लाङो बिफायाबो थांखांनाय बाथ्राफोरखौलाय मानोथो बुंदेरनांगौ बेहाबो मालाय आरो मानियो आंबो गोदो बिदि खालामफ्लांबाय नाथाय मा खालामनो खालामफ्लांनायखौलाय आंबो ओमफ्राय बिदि जाथों होननानैथ' आं खालामाखैना ने आंथ' बिदि जाथों होननानै आं मिथियानो आरो आं बिदि सानाखैबोमोन आं मिथिखायो एमि जोंहाबो फिसा हिन्जावानो बिबा सोरजों दंहैयो माबोरै दङ बेखौसो साननो नांगौ बिनाबो आरो मा जुदा जुदा सानखो बेवाइफोराबो आंनि मामि ज'ना आइ हिन्जाव बहा थांखो हालोदाव दङ माबोरै दङ जि सिन्था जाबाय आङो ओइ जुरि ओमफ्रायथ' मोजाङै जोंजों रायलायहरबानो जायोना बियो खमसे खम आंनोथ' फन हर मानो हरा बिलाय मानो हरा देलाय आंखौ एसेबो साना नामा बिलाय गोसोखाङा गावनि बिमाखौनो बिदि नङा एमि मानो गोसोखाङा जानो गोसोखांगोन बेबो नों बांद्राय टेनसन दाला दे आं दङ ना जों दंखायो दा जोंहा नानिखौ नागिरफिनगोन जोङो र' खेबसे नङा खेबनै नागिरबायानो थागोन मोनागौमानि बिबियाथ' मालाय आंजों मोजांखौनो रायलायबावला मा खर'आव मा सानानै दङथाय बेबो आरो दाथ' फिसाजो थांनायनि बांसिनसो खर' गरम जाबायदां बियो बेबायदिनो होनजाबाय मा खालामबावनोथाय जेबोखौनो खालामनो गोसो जाला आङो दाथ' जुरि आयुलै मासे दुखुलै
मामि एलिसा बहा दंमारो नोङो नों रावनोबो हरा आंनो फन हरबानो जायोमोन ना सोर हिर'जों थांदों सोर गोसो थोनायजों थांदों आं रायलायगौमोन ना आं बुजायगौमोन नोंसोरखौ जेनेबा नों थांथारनोब्लाबोथ' माबा मोनसे जागौमोन ना नानि फैफिनदो सना नोंनि आइ आफाया नै जोबोद दुखुआव दङ आरो जोंबो आंनाबोथ' बिदिनोसैयानो फिसालाफ्रानो गावजों गाव दावराव दावसि असान्थि ओरैबो दाथ' गारि गैथ'ला र' दा आबा सानाबो ओंखारलांबाय बहाबा मेहेर बेथायाबो बहा थांलायखो आसरितसोहाय गारि गैयाबाबो बोजों थांनायखौनो गारा दिनैथ' जबनि थाखाय थांनांगौमोनलै आंहा बिराद इम्पर्टेन्ट लिंहरदोंमोन दिनै थेंक गड मिजिङाव थुनांबाय फना न'आव रावबोखौनो हमासै आंनि फनखौ नाम्बार गोदानजोंबा सोर हरखो रिजेन्टेडजों आं फनखौबो मोनदों हेलौ सोरमोनलाय हेलौ रावबोथ' गैयाना खाथियाव हेलौ सोरमोनबा हेलौ इजिं एलिसा इजिं प्लिज हेल्प मी ओमफ्राय नों माने प्लिज हेल्प मी